जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय दिपा हालामनि नौनारि सेङाजान माजरबारि गुदि बर' फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि मेहेरगोनाङै जोङो बेवहाय खुंगा 18थि नै बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो खुंनाय जाबाय। दिनै बिनिनो नैथि सान दिनै गेवलां मेल बे गेवलां मेलनि फुंबिलि समाव जोङो फिरफिलाखौ बिरहोबाय। फुंबिलि समाव जोङो फिरफिलाखौ बिरहोखांनानै जोङो मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो जोङो मावफुंनानै होबाय। जोंहा बेवहाय बिबार बावजेनगिरि जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिनो लेङाइ आफादगिरि प्रानजिता बसुमतारी बिथाङा बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होलांबाय। दा जोंनिया नैबेखौ आङो फोरमायना होनो सानो दिनै 8 मार्च बुहुमनां आइजो सानखौ जिहेतु दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा फालिबोबाय थायो। बे हिसाबै जोङो बेजोंनो लोब्बा लाफानानै दिनै बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारिखौ जोङो खुंफुंनाय जादों। दा दिनै जोङो जोंनि बर' आइजोफ्रा माखासे दिनैनि बे मुलुगनां आइजो सानखौ बांसिनानो मिथिया। दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नाजानायाव बुहुमाव बर' आइजोफ्रा दिनै गासिबो मोनथायखौ मोननो हादों बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों। जिहेतु दिनैनि सानाव 8 मार्च बुहुमनां आइजो सानाव दिनै मोनफ्रोमबो बोसोरफ्रोमबो मोनसे थीम थायो, बे होनाय आरो मुलाम्फा लानाय। माखासे समफ्राव जोंनि आइजोफ्रा बबेबा बिथिंफ्राव माखासे मोननो गोनां मोनथायफोरखौ जोङो लानो रोङालासिनो माब्लाबा जोङो मोननानैबो जों मुलाम्फाखौ जोङो लानो हाया बा मोननो हाया। बिनिखायनो दिनैनि बे 8 मार्च बुहुमनां आइजो साननि स्ल'गाना जाहैबाय होनाय आरो मुलाम्फा लानाय। बेबायदिनो जोङो बे स्ल'गानखौ लानानै बुहुमाव बे मोनसे स्ल'गाननि बायदि जोङो मोननाय आरो मुलाम्फा लानाय बेखौ जोङो लानानै बुहुमाव आइजो माहारि हिसाबै जोङो जेब्लायबो जोङो बे मोन्थायखौ लानो थाखाय नाजानांगोन। बेखिनिखौ आं खावलायबाय। थांनाय थान्दै मेलाव जोंहा थान्दै मेलनि बेखेवगिरि आलासि महरै जोङो मोनसे समनि आथोबनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि सोमस्रि बर' आब'आ जोंनि थान्दै मेलखौ बेखेवना होलाङो। लोगोसे बे थान्दै मेलाव दख'राफोरनिफ्राय जोङो माखासे बिथांमोननि दख'राफोरनि माखासे मावबोनाय बे खामानिफोरखौ हाबाफारिफोरखौ जोंनि गेजेराव बिथांमोनखौ जोङो रिपर्टफोरखौ जोङो लानाय जायो। दख'रा बिथांमोननिफ्राय रिपर्टखौ जोङो लानानै सोदांनाय बा खोनासंनानै माखासे गोरोन्थि जानाय बा थालांनाय सोदोबफोरखौ जों सोदांना होनाय जायो। बे हिसाबै जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जानानै बिथांमोननि रिपर्टफोरखौ जों सोदांनानै हरनाय जायो। बे हिसाबै जोबनायाव जोंहा गोजाम आफादा सिफायनानै गोदान आफाद दाफिननाय जायो। बे गोदान आफादा दिनै दाफुंजाबाय थान्दै मेलनि गेजेरजों। गोदान आफाद हिसाबै सिगां आङो गोजाम आफादावबो दंमोन, दा सिफायनानै आङो आरो नैथि खेब गोदान आफादनि आफादगिरि महरै आं बिबानखौ मोनफिनबाय। दा नेहाथारि महरै गाहाय नेहाथारि महरै लेङाइ नेहाथारि मुस्रिमा माधुरि बसुमतारी बिथाङा लेङाइ नेहाथारियाव दंमोन। दा गोदानै बिथाङा गाहाय नेहाथारि बिबानखौ बिथांनो जोङो होनाय जादों। दिनैनि गेवलां मेलाव गाहाय आलासि आरो बेखेवगिरि सोरखौ लेंहरनाय जादों? दिनैनि गेवलां मेलाव बेखेवगिरि हिसाबै जोंनि PKWSनि चिफ सार मुस्रि मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी सारा जोंनि थान्दै गेवलां मेलखौ बेखेवनानै होफैगोन। आरो गाहाय आलासि महरै जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रिमा आलारि ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। बिथांमोना सफैखाबाय। जेब्ला गेवलां मेला जागायो अब्ला बिथांमोनहा गासिबो बेवहाय बाहागो लाफैगोन आरो जोङो हांख्रायनाय लेखा गासैबो आलासि बिथांमोनहा दिनै बे गेवलां मेलाव नुजाथिफैनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै 8 मार्च बुहुमनां आइजो साननि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादा मैया 7 अक्ट'निफ्राय जानानै दिनै नैथि साननि नैथि हाबाफारि, बे हाबाफारियाव बिबार बावजेनगिरि हिसाबै आंखौ धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनिफ्राय हांख्रायनाय लेखायै आं बाहागो लाफैदों। बेवहाय मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनो मोननानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला बिथांमोनानो जोंनि हारिनि समाजनि हारि जौगानायाव जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय हमजेननानै जिमाननिखि जोंनि गेदेमा बिथांमोना जिउ बावलांबाय, बिथांमोननि जिउ बावनायनि जोहैनो जों दिनै नैबेसेबां आवगायबोनो हादों होननानै आं सानो। बिनिखायनो जों दिनैनि दिनाव बै मुंख्लं गेदेमा बिथांजोमोनखौ जों दिनै मान बावथारनांगोन, बिबार बावथारनांगोन। मानो होनोब्ला बिथांमोननि बै जिउ बावसोमनायनि थाखायसो जों दिनै बुहुमाव बेसेबांखिनि
गेरेमसा जास्लाबाखैबाबो जिमानखिनिखौ मोनफुंनांगौखौ मोनफुंनो हायाखैबाबो जि एसे मोनफुंदों बिथांमोननि जोहैनो जों मोनदों। आरो आं सानो बिथांमोना सोरगोआव थानानै जे जोंनि हारि जौगानायनि समाज दानायनि माखासे मावनो थानाय जोंनि मोनथायफोरखौ मोनफुंनो हायैनि जिखिनिखि खामानि मावनो गोनां दंबावो बेफोर खामानिफोरखौ बिथांमोना सोरगोआव थानानै जोंखौ बोर बान्सा सारस्रि हरनानै बै मावनाय खामानिफोराव जे हेफाजाब होगोन बेखौ हास्थायो आङो। आरो लोगोसे बिथां मुंख्लंफोरनिसिम आंनि हास्थायनाय बिथांमोना जे सोरगोआव थानानै जेन आलो गोजोनैनो थाहैनो जायगा मोनथों बेखौ आफा इसोरनि सेराव आर'ज गाबदों। बेखिनिखौनो आइजोफोरनिसिम मा मेसेज होगोन बे समाज दानायाव हारिखौ जौगाहोनायाव बा बायदि बायदि जेनाखि जौगाहोनायाव? बायदि बायदि जौगाहोनायाव जोंहा आइजो हिसाबै गोबां बिहोमा दं। जों आइजोफोरा समाज जौगानायाव दिनै आइजोफोर नङाबानो समाज जौगानाया जाफुंजोबगोन होननानै जों साननो हाया। आइजोफोरनि दारैनो जोंनि माखासे समाज जौगानाया जाफुंसारदों होननानै आं सानो। जोङो हौवाफोरजों समान समान जिखिनि खामानियानो जाया मानो आन्दलनानो जाबा समाज बिथिंनि जिथु फोसाबनाय हाबाफारि बेवहायबो जों आइजोफोरा समान समान बाहागो लानाय हिसाबै जों आइजोफोरनि जोहैनो जोंनि समाज जौगानायाव समाज जौगानायखौ माने जाफुंसार होयो होननानै आङो सानो आरो। जिथुनाखि आथिखालाव लाइमोनफोर दङ बर' सेंग्रा सिख्ला बा लाइमोनफोर गुबुन गुबुन हारिनि बा जोंनि हारिनि लाइमोनफोरखौ मा मेसेज होगोन? आथिखालनि लाइमोनफोरखौ आङो दिनै 8 मार्च बुहुमनां आइजो साननि जोहै आङो बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो। बिथांमोना जिथुनिखि जोंनि लाइमोन बिथांमोनानो जोंनि समाज हारि दानायाव बिथांमोनानो बाहागो लानांगौ। बिनिखायनो जाय जाय जोंनि लाइमोन बिथांमोना सोलोंथाइ लानानै जिरायनानै दं बिथांमोना जोंनि समाज सिबिनाय आरो हारि सिबिनायाव बिथांमोनाबो ओंखारबोनांगौ। अब्लासो जोंनि समाज आरो हारि सिबिनाया लाइमोनफोरखौ जुदि जोङो जौगाहोनो हाबासो जोंनि समाज आरो हारिया जौगागोन होननानै आंहा फोथायनाय दं। बिनिखायनो लाइमोन बिथांमोनखौ आङो जोंनि नैबे समाज सिबिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ आं लुबैयो।